Ôi Bima, oंखाम मोनबाय नालाय ओरैजा फैलाय र' ओंखामखौनो संनो मोनाखै गथ'आनो दासो उन्दुदों साला गथ' उन्दुनायखौसो अरजादों नोंहा हौवाया खामानि थांनांगौ ओंखाम संनांगौ ना मानांगौ बेखौ मिथिया नोंहाबो गथ'खौनो लानानै होआ माला हाखु दाखु संनानै होनो हानांगौ जाखो नोंहालाय मालाथो ओंखाम संनो सोलाबो गथ' लानानैसो बाथ्रा बुंदो नोङो मालायनि हिनजावफोरालाय बोरै गथ'खौ बानानैलाय ओंखाम सङो ओंखाम जाला आं दा खामानिफ्रा फैनोसै दा ओंखाम संना दोन आयौ माबायदि हौवा जाखो बेलाय एसे खरा सालथे जौआ लुदो दे अ दे जागोन दे हाब माथो नास्ताबो गैया नामाब्रा नास्ता दंलै टेनसन खालामनाङा दे दहनदो माथो काराथारलै मोजाङानो जौआ ओइ सालथे खोनानाय बायदिब्ला माथो नों हिनजावखौ दामोनोलै दामोलै सालथे आङो दामो मानो होनोब्ला बेकग्राउन्डआव मिउजिक गैयाना हिनजावखौनो दल बानायनानै दल बायदि दामनानै गान रोजाबो आं नोंहा न'आव दल गैया नामा मा जात बुङोलै हिनजावखौ दल दामो मा बाथ्रा बेलाय जातजों बाथ्रा नङालै सालथै बै उन्दैनि फुटबल गेलेनाय हुदाखौ गोसोखांब्लाथ' हिनजावखौनो आं मालाबा फुटबल बायदि धुम जोना हरगागारोलै सालथै नोंबो फाग्ला बुङोलै नोंबो मानसिया जातसोलै ओमफ्राय नोंहालाय माथो हाबा जाला नामाब्रा ना थालिर गायजानोसो सानबायब्रा नोंलाय मा थालिर गायजानोब्रा आंलाय नोंबो नां दंबा आंनोबो सासे हरदो दोंनायाथ' दंलै सालथै गुफुर गावदांदां नाथाय आंनि बिबोनां सनाखोखि नोंबायदि गोसोम भनादा मैया बांगालफोर बायदि दारि हामलाब्लाव नोंनोखि हरजानाय नङालै सालथै हरदोब्रा मा सिन्था खालामदों नोंलाय महर मोखांखौ लानानै मा हमबाय थायोब्रा सालथे नोंलाय दे सालथै आं माबा मोनसे खालामनो हागोन दे जागोन दे औ दे जागोन दे थौदो उथिदो थांसै उथिदो हैद बिरिया थाबायलै लादो सोबनो नांगौब्रा ओइ मादै ओइ थांसैलै ए बाबुमोन जुमायनि फैसाया जुमायनि फैसाखौ नै बिथाङा होसिगोन टेनसन लानाङा मादै आं गाबोन होफैगोन फैसाखौ हो माबारै न'खरा बोरै सलायनो बाबु एसेल' फैसाखौ टेनसन दा खालाम मोनगोन गाबोन होगोन दे मादै बिथाङा गाबोन होगोन मा जागोन ए गथ'फोरदो खालि बाकिल' बे गथ' उन्दुनायावनो सिला सिबगना लाखानोसै आङो दा ओंखाम मोनजाफैयाबाबो माथा गरमा रागा जोंफैगोनलाय बे हौवाजों मा जाबावगोन दानो दावराव खालामफैगोनलाय माथा गरमा बे हौवाजों मा जाबावगोन दा मोनजाफैयाबाबो रायजालाबायगोन साला नों दासो ओंखाम संदों दहायनिफ्राय मा खालामबाय थानो नोङो दहायबो मोनजालाङाखै साला नानियानो दासो उन्दुदों दासो संनो मोन्दों बेखौनो रागा जोंनांगौ जाबाय नोङो हाबाब माबायदि हिनजावलै बियो गथ'आ आं दहायनो थांनायावनो उन्दुदों आरो दासो उन्दुदों होन्दों नोङो जाय न'खराव थायो जायसो मिथियो नों हिनजाव जानायमोनबा नों मिथिगौमोन दोन नोंनि नंखाय डायलगखौ सानफ्रोमबो ओंखाम संनो बानानै मोनसे दहनबाय थायो साला ओंखाम संनो एसेबां गोबाव नांगौ नोंनो आरो न'खराव थानायखौसो बुंदों नोङो साला दोन नोंनि दासो ओंखाम संनो साला मावसि दं दिनै जाया आं दिनै साला ओंखाम संनो सानसे नांगौ नोंनो साला माबायदि हौवा जाखो बेलाय ओंखाम संनाय नुखानानै ओंखाम दांलाबायनाय साला थार मस्तिनि सानफ्रोमबो ओंखाम मोनजाया आयौ खर' मेलेम गैयि हौवाया ओंखामदोथो गारहरजोबथारबाय लोखि बुस्थुखौनो माबायदि हौवा जाखो बेलाय बिदि होननानै मोनथियोमोनबा फैथारामोन आङो माबायदि हौवा जाखो बेलाय जेरावबो गेजेन गैया थांनो ओंखारबाय बाय औ आइ दे थांनानै मोजाङै खबर लानानै फै आरो आं माथो खोनाबाय दङ नोंगुमुया माथो नोंबोखौ बुबाय थायोनो आरो दानानि फिसाया देराखैनो
दे हायोबाथाय लानानै फैफादे औ आयै आं थांनो ओंखारबायमोन दे जागोन दे आं खबर लानानै फैगोन आरो हायोबा गावसोर सानैखौबो फैनो होगोन गावसोरसो मिथिसिगौ आरो न'खराव माबायदि खामानिफोरा आरो नोंगुमै जुमाय फाग्लाखौ बुं फैगोन ना फैया नोंखुमजा नायनो लुगैदोंनो होनना बुं दे दे आयै गुमैखौ जौ फाग्ला होनबाय थाथ' नांला खोनाबा दुखु मोनगोन गुमैया आं थबनो थांनानै फैनि दे मामि सना दलथा मामि गसंलाय आब' मा खालामदों हाब माला फैस्लाबखो खबर गैया दबर गैया खबरबो हराखै माथो माबा आब' खबर हरस्लाबनाय जायासै आइया थब थिनहरबायना ओंखायनो फैब्रबनाय जाबाय ए रानिया गाबथारबाय माथो आव दा गाबसै रानि ओमफ्राय गुमैयालाय न' सिङाव दं फाग्लाया आव रानि आव फैदो मामि फैदो ओइ बिफा गथ'खौ लाफै आं न'नि खामानि मावनि एसे ए माथो बिबनां सनाबो फैदोलाय गुमै सना हामा मामि दा गाबसै मामि नो उथुथां गथ'आ फै बिबनां बेयावनो जिरायफै औ जागोन दे गुमै औ दे जिराय इयावनो बे नोंबुआ गथ'खौनो लानो रोंथारा बिदिनोहाय गुमै गथ'फोरनि खोथाखौलाय माथो बुंनो सम लानानै बिदिनो गाबखायो थेवब्लाबो नोंबुना जाद्रायथारालै बिबनां ओइ बिमा बिबनांनो साहा दिखांनालाय ओमफ्राय ओइ मनाखौ लाना फै आं बाजारनिफ्राय फैनि बिबनांनो बेदर एसे लाना फैनि आं बाजारनिफ्राय फैनि र' औ जागोन दे गुमै थाबैनो फै गोबाव खालामनाङा ओइ मा न' बेदरा हाब बेदराबो जि मोजांखा बिफा हाब मोजां जाखानांगोन ना बिबनां सना फैदों जागोन दे बिफा हाब बिबनाङालाय मानोथो सुनो गोनां जालायखोब्रा नोंबुआनो सुनो हायोना जेबो नङाहाय गुमै रानिया डिस्टार्ब खालामदोंना ओंखायनो आब'आ सुनो मोनासै है नोंबुना बिदिनोसैलाय गथ' गाबदों होननानैनो मालाबा ओंखामखौनो सङा आंसो संना जालांलायो आरो न'खरावलाय बोरैथो दं मोजाङैनो दंहाय गुमै नोंसोरहालाय मानोथो थाङा थांनांगौ है आंना थांनोनो सोलाबा सानफ्रामबो ओंखाम संना जालांनायावनो खामानियाव थांनायावनो बेस्थ' हाब बोरै थांनो बिबनां मालाबा थांगोन दे एकदमबारे दाउलाजों अनलाजों जाना फैगोन आं दे थांथारा औ, गावसोरहा जागोन दे। गेजेर गेजेर थांनांगौ दे बिबनां सुखांबायबा थौदो गुमै दे बिबनां थाथ' आं गामिनिफ्राय एसे थाबायनो औ फैदों दे आइमोनालाय बोरै दं न'खरफोरावलाय मोजाङैनो दं आब' लोमजाबायाखैना गैया लोमजाथ'आखै नोंखौसो खबर लाफै होननायखाय फैदां खबर लाफैनो होदों आइया थांनोनो होआ फाग्लाथार हौवायानो एकदम ओंखामदो हांगार हरलाबायथारो असान्थि जेरावबो गोजोन गैया आयौ बिदिसो होमबा गुमैया माथो आं बिदि बायदिखौनो नुवा लोंबायथाय हामा आखलफोरानो आयौ थांनांगौ सानैबो गेजेर गेजेर आइमोनाबो इमान रायखाङो थांनो नागिरबाबो थांनोनो होआना जेबो नङा दे बे गुमैनि खोथाखौ गोसोआव लाबाय थानाङा हौवा मानसिफोराबाथाय बिदिनो थांनांगौ गेजेर गेजेरनो गुमैखौबो लिंना लांनांगौ थांनो लिंबाबो थाङाबा आं मा खालायनो दे आब' माथो खालामनो नोंना खाफालानो बिदिमोन खोमा आइमोनाबा मा साननानै माबोरै नायनानै हरखो जेबो नङा दे दाबो मिलायनानैल' थादो गेजेर गेजेर थां गुमैखौबो लां थाङाबा आं मा खालायनो बिनानाव दे आब' जेबो नङा थेवब्लाबो नों मालाबा हारसिङैबाबो रानि फिसाखौ लानानै थां जागोन दे उनाव थांगोन आङो रानि फिसाखौ लानानै आंबो थांनोसै आब' आंहाबो बारा सम गैया नोंखौ खबर लाफैब्रब होननायखायसो फैब्रबबाय आङो मालाबा फैफिनगोन बिनानाव जागोन दे साननैसो थालांबावनो हागौमोन ना इमान हाखु दाखु थांनोसै नांला आब' नांथ'ला दे न'खरावबो बिराद खामानि गोलैनानै दं आइयाबो हारसिं जायोना अबेखौ मावख'नो जालायलाङो बिनानाव दे बिदिबालाय थांदो आरो मोजाङै मोजां बेगखौ लायनोसै आं दे जागोन दे ए माथो बिबनाङा थांनो ओंखारबाय नामा औ गुमै थांनोसै मालाबा उनफोराव फैफिनसिगोन ए मास मोनसेसो थालांबानो जायो दे जागोन दे गुमै मालाबा फैफिनसिगोन नोंसोरबो मालाबा सानैबो थां औ दे
दे आब' नांला दे थालायथ'दो है बिबनाम हामालै खुलुमलायनो दे मोजां थां जागोन दे गुमै सनायस्रि आइ माइ माबाहाय नों गाज्रि मोनाबा आं फंसे खोथा बुंनि मानो गाज्रि मोननो आयै मा बाथ्रा देनायसै बुंनाय माबा आइ फिसौनि मोखांखौनो नायनानै नोङो नोंगुमैजोंनो हाबा जादो मा होनदों नों आयै बेलाय बोरै जाथावनांगौ आं जाबाय सासे सिख्ला गुमैया सासे संसार जाखोन्दाखा जों नांगौबा रानिखौ जोंनियावनो लाबोना दोनफैगोन ना आयै आंहाबोथ' गोसोआव माबा मोनसे सिमां मिजिं दङ नोंसोर मानो हथारै बिदि सानखो आयै आं मानिनो हानाय नङा आयै नों बेले बेजे दा खालामबाय थादो नों आंनि खोथाखौ दाननांला नों मानो आंनि खोथाखौ दाननो सानखो आइ सना नोम्बौआ थैनानै थांबाय नोंगुमैजोंनो हाबा जादो आइ बिगुमैनि जायगायाव बिब' गैयियाव बिदिनो जुलि जागासिनो संसार जागासिनो नों मानो बेले बेजे खालामबाय थाखो आयै बेफोर मालाबाबो जानो हानाय नङा मानोना आं गुमैजों जुलि जानो हानाय नङा आंहाबो माबा मोनसे सिमां दं आयै आं आंनि लाइफखौ आं बिदिनो बरबाद खालामनो साना बेयो मालाबाबो जानो हानाय नङा आयै मा होनदों नों फिसा बिमानि खोथाखौ दानो सानबाय नोङो नों गथ'खौ एसेबो अननो ओंखारा गथ' गोसोआव गैया नों एसेबो अब्ला आङो बे संसाराव थाला हाजिरा होना थैनोसै आङो नोंसोर मानो बिदि सानखो आंनि खोथाखौबोथ' एसे साननांगौमोन आंहाबोथ' माबा मोनसे साननाय दंमोन नोंसोर मानो बुजियासै आंनि फारसे नों आंखौ दिनैनिफ्राय आइ होनना गाबज्रिनांला आरो बे संसाराव नों आंखौ नुनो मोनला दिनैनिफ्राय मिथिबाय थांनोसै आं आयै नों बेफोरबायदि दा खालाम आयै प्लिज नोङो जि बुङो बेखौनो मानिगोन आयै नोंसिनि साननाय बायदिनो जाजोबगोन दे फिसा सनायस्रि खोनासं नोङो आं जे बुङो बेखौनो लादो दे सना दे नों नोंगुमैजों थांदो दा गाबसै बे मानसियाबो अबाव थांखोथाय फैनोनो रोंला सानफा सानफा अबाव थांना थाहैयोथाय जेबोखौनो मिन्थिला फिसाजोनि बागैबो साननोनो रोंथारला देरबोलाय लांबाय दाबो जेबोखौनो सोलायला मा खालामबावनांगौथाय आङो साननानैनो मोनला आङो दाबो फैया बियो गुवाहाटी सारियालि नोंसानो माया जौ बेफारि दिनैके दिन ताव ताव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव हाब दिनैबो जौ फेनानैसो फैलायबाय नोङो बिफा आं लोंना फैदो नोंहा मा अरजादो नोंहा मायबा जादो नामा नों बिदिनो आब'खौबो मोजां मोजां होननानै लाबोनानै आब'नि जिउखौ खोमादों आरो नों दा बेखौनो खालामफिनदों हो बिफा नोङो मोनजादो ना मोनलोङाखै बखिबाय थानो मोनजानाय मोनजायैजों खोथा गैया बिफा गथ' सासे देरलांबाय लोंनायखौसो नुदो नोङो नोंहा एसेबो बुजिनो हानाय गियान गैला नामा हो बिफा सालि नों आंखौ गियान फोरोंफैग्रा होद होद सालि होद आंखौ फोरोंग्रा नोङो होद होद साला जांहरनाम गैया नोंखौ साला थै नों सालि बेयावनो साला ओंखारलां नों दिनैनिफ्राय आंनि न' थानाङा नोम्मा नोम्फा न' थां नोङो सानफ्रामबो बाबाया जौ लोंनानै बुबाय थायो आयै बाबाजों थाला थ' थांसै हामा बाबाखौ बिदि बुंनो हामा बाबाया जों थांबा सोरजों थानांगौ आइ बेफोरबायदि बुंनाङा दे बाबाया मोजां जाफिनगोन गाबोननो सना हा साला मावजि दन्दि नों आंनि फिसानि सिगाङाव मा एरगासिनो ओंखारलां नों दिनैनिफ्राय आंजों थाना आंनि फिसाखौ नोङो आंनिफ्राय जानगार खालामनो नागिरग्रा ओंखारलां नोङो दिनैनो लोगो नोंनि बिफा ओंखारलां
नों आंनि न'निफ्राय दा ओंखारां थांबाय नोंमान न' दे बाबा सालिथ' नों आरो मोजां फैदो साला सानफ्रोमबो दावराव खालामग्रा नोङो थाङो साला जेबो सोमोन्दो गैया नोंजों दा ओइ साला थै थाङो साला थै नों मानोफोर न'आव थाङै नोङो साला फैनो नांला आंनि बे न'खराव थां नोंनि थफ्लाया लानानै ओंखारलाङो दानो नों मानोफोर न'आव थाहैदो आंजों नोंहा जेबो सोमोन्दो गैला हगार आथिङा नों मानो बिदि बुंदों बिफा आं गैयाबा बे गथ' सासेया मा जागोन नोङो बेफोरखौ जेबो जिंगासिनो नाङा आंनि गथ'खौ आं सामलायगोन थां नोङो ओंखारलां जेबो सोमोन्दो गैला नोंजों बिफा आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा बाबा iखौ लिंहरफिनना नों गाबना सना नोंमाया गाज्रि थ'दो आइ थांसै